लोगोफोर दामसिगासिनो आरोना जोंनिथिंजाय जाजेनबाय आरो पिकनिक दिनै 31 डिसेम्बर लोगोफोर पिकनिक जागासिनो आरोना मोनथाम जायगायाव जागासिनो दं डायलग होगासिनो आरोना माइक दं बिसोरना ओरै मोनसे दं मोनसे डायलगा डेन्जारलै ना हिट हिट ब्र हिट मोनथाम जायगायाव जादों आरोना टाइमा 8 जासै लोगोफोर 8 दामसिगासिनो आरोना दायो लोगोफोर टाइमा 11:30 जाबाय आरोना आधा घन्टाल'सै टाइमा 12 जाबाय आरोना थान्दा खुवा जाबाय आरोना गान दामगासिनो मालाय 30 मिनिटल'सै लोगोफोर 12 रिंगा जानो आरोना 2024 नि जानुवारि 1 थारिख जानो आरोना गैथारला नै लोगोफोर दायो टाइमा 12 रिंगा जानो 3 मिनिटल'सै आरोना उन्दुजोब्बाय मानि आं बम गावगोन आरोना लोगोफोर 12 AM जाबा थ' लोगोफोर दायो टाइमा 12 रिंगा जानो 1 मिनिटल'सै आरोना 1 मिनिटबानो गोदान बोसोर फैसिगोन आरोना लोगोफोर हेपि निउ इयार लोगोफोर आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय नोंथांमोननिसिम जासिहरनाय थाबाय आरोना दायो टाइमा 12 रिंगा राइट जाबाय आरोना एसेबो हेरफेर गैया आरोना लोगोफोर हेपि निउ इयार लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ जासिहरनाय थाबाय आरोना रावबो गैया आरोना लोगोफोर आं हारसिंसो ओरै मालाय पिकनिक जागासिनो बमानो देवालिनि आग्लायनायसो आरोना लोगोफोर बेखौनो गावबाय आं बारा गैया एसेल' खामोन दोनदों आं निउ इयाराव गावनो होननानै फुरानाबाबो माथो गोमबावदोंसोलै बमालाय हेपि निउ इयार लोगोफोर बयनिसिमबो बाय बाय लोगोफोर गुड नाइट हेपि निउ इयार बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बमखौ गावखांबाय आरोना आं दायो लोगोफोर दायो उन्दुहैसै आरोना गुड नाइट लाभ इउ अल नै 2024 नि 1 जानुवारि आरोना लोगोफोर खुवाया गोगोम खुबाय नै दिनै जेबो नुहुरा